media no sungtini sotro gulagati siklara YTF tai TWF tai general block nutui asuglekha buskangni shalo sini World Indigenous Day haikaba hayungni besani shal angkatai 19 तारिख sini Maharaja Bir Bikramni asima salno sing belai homdorongka palainani bagai abno tui sungtini koksab lakya te buskanga sini tipra mothano tui sini সংগঠনno sini mothano ni jotto sini tipra selukrokni bagai जों सामं खायना बागै सिक्लारक फानबाक्सा खाबाक्साके जों कक्साब लाखिया बाहागे सिनि तिप्रासरकनो जों सिनि जोंजालनि गोबां मासिनि तिप्रासरक मासेया मा नोंया हस्पिटालनि साकनो नायजोंनो हस्पिटालनि गानागुनि ग्रै बा अमहायरक गोबां मा जों जालामरावनो जों सिक्लारक फानबाक्साके जों बाहागे तिप्रासरकनि न जों हेल्प खायमान तिप्रासरकनो यावनो दै जों कक्लाम साबलाखि जोंथ' कक्ट' साबलाखिया हायपनो जों सिनि सेन्ट्रेल लेभेलनि तामो इन्स्ट्राक्सन रो आबनो तै जों सानाय बसखाङो तेबो हायपनो जोंथ' प्रस्तुति दङ जों बाहायके जों हमनो पालायने तफनो जोंथ' सिनि सिरिसि दिनै सिनि गानमुं सुमुं सिनि चामुं आगिनि सिनि कालचार सिनि गानमुं सुमुं तैनो जों फुनुकने हिनि जों खागायदों पटकरै खरकसा सिक्ला हाके यट अंगै सामं खायदों आनि सिनिमं के साहिल देपर